फैदो दसे मोनाबिलिनि सावरायलायनायनि मोजां गाज्रि दान्दिसे सम मोजां गाज्रि सावरायदिनि फै लोगोफोर बे ख्रिस्टमासनि बा हेपि निउ इयारनि जायफोर बिथांमोना ओरैनो फ्रियाव दङ फैदो लोगोफोर दसे सम कमेन्ट खालामदो हेलौ एभ्रिवान कम गुड इभिनिं प्लिज कमेन्ट करो मोनाबिलि सम लोगोफोर बरिं मोनदों बेखायनो एलबि होलाबायदोंमोन फैदोलाय दान्दिसे सम रायलायनि अन्नानै लाइकफोर हरदोलाय सिजोबना हर लाइकफोर हरलाबाय कमेन्टजों गावसि हरजोब लोगोफोर लामा थाबायदोंलै लोगोफोर लामा ओरैनो थाबायग्लांदों मोनाबिलिनि औ कमेन्ट खालामलाबायदो दे लोगोफोर अननानै कमेन्ट हरलाबायदो हालौ लोगोफोर मा रावबो फैथारा कमेन्टफोर खालामहरबाय बायथाराब्रा गावसोर गोजा इन्जय खालामगासिनो दं नामा सिख्लाफोर नोंबा नै लोगोफोर दे कमेन्ट कर दोस्त प्लिज कमेन्ट करो खोरोमदाव बसुमतारी कमेन्टआनो थाङाखैमोन आंना मानो फंबाय दे लाइक हरदो दे फंबाय रावबो हरथाराखैलै नोंसो दासो कमेन्टबो हरदों होमबा दहाय फार्स्टनिफ्राय हारसिं नायबाय थानाया नोंमोन आरोना प्लिज कमेन्ट कर प्लिज एसे जायगा देखायनि आं नोंसिनो ओइथिं बेरायहैलाबायनां मार्केटथिं खोरोमदाव बसुमतारी वेलकाम आदा वेलकाम फंबाय गोजोननाय थाबाय आंनि मोनाबिलि समनि एलबियाव नुजाफैनायनि दे कमेन्ट हर दे प्लिज गाइस कमेन्ट करो प्लिज लाइक दान प्लिज लाइक दान प्लिज लाइक बिउटि पार्लार मोनथिया अ मानो मोनथिया फंबाय माने कमेन्ट फैखो आरोना बेबा मा जानायमोन अ दहायनिफ्रायनो दं नामा नों अब्ला आं दहाय माने वेटिंआव दोनदोंमोन वेटिंआव थाबा माने कमेन्टआ फैनो नागिराना आं प्ले खालामना होबासो जायो बे जानांगौदां आन्दासाव हेलो गाइस प्लीज कमेंट करो ना प्लीज किस आया से अपना लगे मने मने प्लीज कमेंट करो प्लीज लाइक देम प्लीज लाइक জাগা দেখাবলৈ আহিছোঁ মই আপোনালোকৰ কাৰণে চাই থাক बेदर दखान एसे जायगा देखायनि लोगोफोर अन्नानै प्लिज कमेन्ट खालाम खोरोमदाव बसुमतारी माथो रावबो कमेन्ट खालामा कमेन्ट खालामदो दे औ कमेन्ट खालामनोथ' आरो अननानै है मा नायबायल' थायो लोगोफ्रा सौसि हरजोबनांगौ कमेन्टजों मिथिबाय
एसे मोजां लोगोफोरनो प्लेस देखायगासिनो दङ जायगा नायनाय इयाव दैलिक मार्केट मोनाबिलिनि सम गुदुलि मार्केट होनना बुङो बेखौ अननानै दे ना प्लिज कमेन्ट खालाम लोगोफोर लाइक दोन प्लिज लाइक करो गासिबो जिनि दखान गोजा साफा जि दखान गोजा सब कापड़ों दुकान होगा सब कापड़ों दुकान की डिजाइनर कापड़ लागे आइबा पड़ेगा अपना लोग लागे যদি কেতিয়াবা open live कमन खालामला नामा लोगोफोर मा सिरि सिरिल' सुब साब नायखोमाफैबाय थाखो अननानैथ' कमेन्ट खालामह आं प्लेस देखायनो नागिरदों नोंसोरनो मोनाबिलि समाव बरिं मोननायखाय हारसिं बेरायग्लांबायदां नोंसोरजों रायलायनो होननानै जोंना अलंबार बसआ सौग्राव फैयाखै नामाब्रा अलंबारसो थानांगौमोन खोरोमदाव बसुमतारी माथो रावबो फैला फैनाया फैदों दङ फंबाय बाबु नायखोमागासिनोसो माने कमेन्टबो खालामा लाइकबो हरा ना लाइक ना कमेन्ट माने सिख्लाफोरनियावबा हिनजावफोरनियावबा थिग दंथारलै जोंना भिउवार्सफ्रा कमेन्टजों कमेन्ट नायस्लाबलायनो हायै कमेन्ट हरगोन आरो हिनजाव सिख्लाफोरनाव जोंनालाय बोराय मानसि दंबावो हरनो हरजाया दे बाबु जोंहा सानैजों रायलायबाय थागोन खोरोमदाव बसुमतारी जोंहा अलंबारा नुस'नाखै नामाथाय औलै नुस'नाखै खोमा आं बाराय बेरायहैनि र' बिशाल मार्केटथिं नङा बिशाल मार्केटथ' नङा भि मार्कथिं दसे बेरायलांलाबायना फैनि कौन लोग है मेरा एलबी में सुप सप के कौन लोग देख रहा है यार प्लीज कमेंट करो ना यार ओपन लाइव दे रहा हूँ मैं जहाँ पर रहता है इसी जगह का पूरा एरिया देख लो अच्छेदा गोदेप्पा हेलो हाय अच्छेदा गोदेप्पा फिर से स्वागतम है आपको अब तो मॉर्निंग में भी आया था मेरा एलबी में और अभी भी आया थैंक यू बहुत धन्यवाद है वेलकम प्लीज लाइक दीजिए भाई खोरोमदाव बाबु दे माबा औ खोरोमदाव बाबु लाइक हरदो दे माबाफोर लायनो नागिरदों नामा अ बाबु जेबो लाया आं ओरैनो बेरायग्लांलाबायदोंसो गोदाव सोराव मोनदों माने अच्छेदा गोदेप्पा हाय हेलो अच्छेदा हु आर यू आई एम फाइन गोदेप्पा आई एम फाइन एनीवेयर हिंदी बोल सकते हो क्या मुझे इतना इंग्लिश मालूम नहीं है खोरोमदाव बसुमतारी हरखाबाय आं लाइक फैयाखै बाबु लाइकखौ बै गोजौ ओरै आगदाथिं खनायाव गोजौआव थ्रि दट दङ थ्रि दट बे थ्रि दटआव थुना होबा खनसे ओमफ्राय ओरैजाय लाइकनि माबा देखायो आरोना नैयाव थुबासो लाइकआ फैयो ओरैनो बेलेगाव थुबा लाइक फैया बाबु अच्छेदा गोदेप्पा हेलो हाय वेलकम शुक्रिया आपको मेरा एलबी में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद एंड थैंक्स वेलकम टू माय एलबी बट आई डोंट नो इंग्लिश प्लिज गेस कमेन्ट करो कमेन्ट खालामदो लोगोफोर मानो सिरिल' नायखोमाबाय थाखो ना कमेन्ट लिरनाय टाइम गैया नामा लाइकखौथ' होदो खमसे खम प्लिज लाइक डन प्लिज लाइक खोरोमदाव बसुमतारी मा थ्रि दट औ बाबु
आगदाजों गोजौआव नों दा आंनि एलबिखौ नायबाय थादों नालाय आगदाथिं गोजौआव 3 दट मोनो हा बे 3 दटआव थुबाथाय लाइक हरग्रा माबाखौ मोनो आरो ओमफ्राय नों ओरैनो नैबे मेसेजनि कमेन्टनि खाथिनि माबायाव लाइक हरनाया फैया माने बे आंनाव लाइक जाफैया माने आगदाजों गोजौआव 3 दट मोनो दट मोनथाम आरो ना गोजौनिफ्राय गाहायथिं ओरैजाय दट 3 दट मोनो आरो ना नैबे बेयाव थुबासो माने आंनाव लाइकआ फैगोन आरो बे 3 दटआव खनसे थुदो खनसे थुखांबाथाय लाइक हरनायनि माबा देखायखासिनो आरो आसिमा बि मार्क मार्केटिंआ बेनो लोगोफोर हा एलबि रायलायलालां लोगोफोर सिरि सिरि थानोसै आङो नोंसोरबो सिरि सिरि थायो नालाय कमेन्टबो खालामा नालाय आंबो सिरि थानोसै लाइकबो हरला कमेन्टबो हरला बोरै जाखो लोगोफोर खोरोमदाव र' आदा जायाखै जायाखै बाबु ख्रिस्टमासाव बेस्थ' जाजोबखालै मानसिफ्रा मानसिफ्रालाय गैया नङा दंसाबो भिमार्कआ बेनो हेलो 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 फ्रेंड्स कौन है प्लीज कमेंट करो ना प्लीज प्लीज कमेंट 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 लाइक डन प्लीज लाइक डन लाइक करो कमेंट करो बात करो मेरे साथ रौना बसुमतारी ओंखाराखै माथो आंनाव ए लाइक हरनायनि माबा ओंखाराखै आरो ना बाबु होमबा बै माबानि मा होनो नों दा आंनि नोंनियाव दायो आंनि लग'आ गाहायाव दंना गोजौआव दं आंनि एलबिनि लग'आ माने आंनि चेनेलनि लग'आ आरो जिथुनाखि बै आंनि एन्टि ब्रह्म लिरनानै दोननाय दंना गोथाङाव गलनो बे ओरै आगसिजों थायो दा आगसिनि गाहायाव बिनि गाहायाव लिरदोंबा नोङो डाइरेक्ट बे आसिमा थुनाय लाइकआव दोनमारना हरदो किसुमान बेयाव फैयो ओमफ्राय किसुमान बै 3 दटआव फैयो गोजौआव जायफोर बिथांमोनहा फैनानै सिरि सिरि दङ लाइक खालामहरदो प्लिज अननानै सापर्ट हर दे डिलिभारि पइन्ट स्मार्ट पइन्ट जानाय लोंनाय खायद' बायदिसिना मोनगोन इयाव सोर सोर नायखोमाबाय दं मिथिखायो र' आंबो दा थांगोन ना बिसिनि एलबिआव थांनानै आंबो सिरि थाहैबाय थागोन अननाय गैयाथ' बिथांमोनाव अननाय गैया
बेखायनो लाइकबो हरा कमेन्टबो हरा। कमेन्ट खालामैफ्रा नायखोमाबाय थानो नाङालै ओंखारबा ओंखारलां नाङा नोंसिनि नायनायखौ। खोरोमदाव बसुमतारी नागिरबाबो मोनासै आं ए दे बाबु जेबो नंला दे बै माबायावनो नोंनि कमेन्ट लिरग्रा खाथियावबो मोनसे थायोमोन लाइक हरग्रायालाय आसि बिमा देखायनानै दोनखायोमोन। नों जि जायगायाव कमेन्ट लिरोना कमेन्ट बक्सआव बे खाथियाव ओरैजाय थायोमोन आरो कमेन्टखौ लिरथ'नाङा माने बेक खालाम खनसे होमबाना माने आसि बिमा देखायखायोमोन। औ औ ना मा होनो खोरोमदाव बाबु जायफोर कमेन्टबो खालामा जायफोर लाइकबो हरा ओंखारलांनायानो मोजां नामा नायबाय थाना मा मोननो। बेयाव थुबाबो थाङाखै ए फैगोनदां बाबु उनाव एबा मा प्रब्लेम जादों। एलबि इउटुब लाइभ औ औ माथो आरोलाय बिदि होनाबा माथो होननांगौ ना खोरोमदाव बाबु फाग्ला रायज्लायनो सावरायनो नङाबा माथो आं मालाय एलबिखौ होदों नङा होमबा आरो रायज्लाय नङाबा सावराय नङाबा मानोथो नायखोमा फैनांगौ ना ना समझ में नहीं आया क्या किसी को हिंदी वाला है तो हिंदी से भी कमेंट कर सकता है ना एसामिस आसली तो एसामिसत कमेंट কৰিব পাৰে ना কোনো কথা নাই এনেকুৱা মনে मने চাই থাকিলে কি হ'ব इसे चुप चाप के देखने से क्या फायदा होगा कुछ तो बात कर सकते हैं ना ठंडा मौसम में थोड़ा बात कर सकता है खोरोमदाव बाबु नानो आदार सादार होखांजोब्बाय जाखिनि दं कमेन्ट खालामदो आदा आब'मोन औ जाखिनि दं कमेन्ट खालामबानो जायोथ' आरो माथो नायबायसो थायो ओंखारलांथोंलै अरजाया थांबाय सोरबा सोरबा नायग्राल' दङ नायखोमाग्रा बुहुत मानसि दङलै मानो होनबा आंनि चेनेला आरो बेलेगसो नालाय बेखायनो बिराद खोथा खावनो फैयो खोनासंखुमा फैबाय थायो माने औ होखाबाय दे होखांबायबालाय टेनसन फ्रि जाबाय अयथासार गेस जादोलै आंहा सानब्रै सानबासो जाबाय गेसजोंनो बोरैबा मोनगासिनो दं टेब्लेट जाबाबो खामानि होआ होआ मोनगासिनो
खोरोमदाव बसुमतारी होनदो जादे बाबु नोंल'सै कमेन्ट खालामग्रायानो जायफोर फैदों बिसोरो सिरि सिरि नायखुमादों आरो ओंखारलांदों ना लाइक हरो ना मा हरो लाइकबो कमेन्टबो गैया सिखावै फैयो सिखावै थांफिनगासिनो दं लाबोन फिसाथार नालाय गारियाबो गोबां जाम जायो बाजैया रुमावनो दं ना औ रुमाव दङ जि दागासिनो दङ दं गारिखौ माबायदि सालायलांदों सेरजोंनो माबायदि एरायलाङो दे कमेन्ट खालामदो दे जायफोर दंफैयो अननानै गाबोनहालागै फुरा ब्रह्मपुत्र दैखौ देखायगोन दे आं नोंसोरनो गाबोन समफोर टाइम मोनबा ब्रह्मपुत्रथिं दै सेर सेर गिदिंनानै गोबां जायगा देखायगोन आं सिख्लाफोरनि एलबि नागिरदों हिन्जाव सिख्लाफोर साफा साफानि एलबि नागिरगासिनो आरो मानसिफ्रा बेखायनो माने फैयो थाङो हिन्जाव सिख्लाफोरनियावबा माने बरिया मिनि मिनि रायज्लायबाय थासिगोन आरो गुवाहाटि मा साइडजों आदा नों थानाया एयारपर्ट खाथियाव खोरोमदावबाबु गुवाहाटि एयारपर्ट खाथियाव ब्रह्मपुत्र दैमा सेरावनो 5 मिनिटसो लायो आरो 6 मिनिटसो निफ्राय थाबायलांबा बाजार जाग्राया बेयावनोलै बेहाय बाजार सोलिगासिनो दं दाउ जानो ना बोरमा जानो गासिबो मोनखाजोबो रुम खाथियावनो टेनसन गैया कमेन्ट खालामनायनिफ्राय ओंखारलांलै नायबाय थानाङा बायो आं मैया गुवाहाटियाव बार मा होनदों बार चेनेल आरो पि नार्जारि मोना गुवाहाटियाव बिआर चेनेल थारमाने बिराजा ना बिआर चेनेल आरो पि नार्जारि मोना सासे बर' हिन्जाव बांगाल हौवाजों थांनायखौ हमदोंना हमदों हमबाय थायो फंबाय बिसोरो बाबु है नङै हमहैबाय थायो खोनाबाथाय गखाया बिसोरजों जानला मोनला प्रुफ थानांगोन आरो खिन्थु बिना प्रुफआव हमा प्रुफ नांगौ प्रुफ मोनबाय होनबाथाय आरो गखाला गामिनिफ्राय अर्डार मोननांगौ न'खरनिफ्राय रिपर्ट हरना दोनखानाय जानांगौ बिसोरनाव खोरोमदाव बसुमतारी मागोआव न'आव थाङा नामा आदा थांनाय जानाय नङा बाबु हा दहाय फैनाय बावाखै मास मोनसेल'सो जादों दानो थांना मा मोननो
आं ओइ गनेश मन्दिर माबायावसो टाइल्सआवसो आराम जिरायनोसै। दे लोगोफोर कमेन्ट खालामदो एबार जायफोर कमेन्ट खालामनो गोसो जायफोर रायज्लायनो लुगैनानै फैदों जायफोर सिरि नायखोमादों अननानै कमेन्ट खालामहर दे। खोरोमदाव बसुमतारी ओमफ्राय दायो मा खालामखो बिसोरो? दा मा खालामखो आं बेखौ खबर लाहरनाय जायाखै दा आरो गावसोरबो बेस्थ' ख्रिस्टमासनि ओइ जेलाव थानाय एक्स एन डि बि फोरनो माखासे जानाय लोंनाय गाननाय जोमनाय हैदों आरो लोगोसे बेयाव मोनसे प्रग्राम लाहैदों ख्रिस्टमासनि मोसानाय मानाय मोनसे प्रग्राम बानायदों आरो कालचार। सोरबा सासे सिरि सिरि नायखोमागासिनो दंथारो सोर बियो बेखौ दा चेक खालामगोन आं र'। कमेन्टबो खालामा फाग्लासो। ओरैनोल' नायखोमाबाय थायो। ओंखारलांबायबो बिदि होननायखाय अरजायालै ओंखारलांबाबो। आं सेयार खालामनि र'। गोजान ना गोजानखाय बाबु नोंसिनिथिं नों थानाय जायगायाव? दे गाइस प्लिज अननानै कमेन्ट खालामहरदो कमेन्ट लाइकबो होआ रावबो। लाइकबो मोनसेबो हरला नामा मानसिफ्रा? एमजिनि हाबायाव थाङा नामा आदा 28आवनो जासिगोन माथो। थांनाय जानाय नङालै बाबु माजों थांनोब्रा दा बर्थमान जेबो उफायानो गैथ'आ आंहा ओरैबा ओरै गिदिंनो हानायनि। देनांफोर लोगो हमनोसै। जाथोंसै जानानै मोजां संसार जालांथोंसै। मालाय हौवाबो हिनजावबो बुजिनांखा सानैबो बुजिनो गोरों गोजाखा। औ औ नंखागौ दा मालाय आरो सानैबो गोरों गोरा हौवायाबोथ' गोरोंखा आरो गोबां रां खामायखायो हौवायाबो आरो हिनजावाथ' मालाय डक्टरबावसो खोमा ना नार्ससोथाय? जाय हक थेवब्लाबो सरकारनि दरमाहा मोनो मालाय मोजां दरमाहा मोनजागोन। दिनैथ' नङा उनावबाबोथ' डक्टर जालांनो हागोन ना। दे अननानै लोगोफोर सानै दंफैयो कमेन्ट खालामहर दे बै सानैया गोदान फैनायफ्रा कमेन्ट खालामहर लाइक हर अननानै रायज्लायनो फै मोजां गाज्रि ख्रिस्टमासाव माबोरै सोलिखो नोंथांमोना माब्रैहाय मानिखो दिनै सानसेखौ साननि समाव माबोरै थांखो वेलकाम जो लोग मेरा एलबी में आया है वो लोग को मेरे तरफ से धन्यवाद किया जाता है। आइए कमेन्ट करो कोई बात नहीं डक्टर मावो बायदि मोनदों आं बाजैखौ औ मावखायो खोमा मालाय आरो गोबां माखासे गियाननि बाथ्राफोर फोसावबाय थायो हाबा जाखांनायनि उनाव माबोरै सोलिलांनांगौ गथ' गथाय खांनोबा माबोरै खालामनांगौ माबोरै सोलिनांगौ बेफोरनि मालाय कन्टेन्ट लाबोबाय थायो खोथा फोसावबाय थायो। सानैबो मोजां रां खामायनो हायोना बिसोरो।
नायनानै माखौ सिरि सिरि नायखुमा फैनो लुबैयोब्रा मानसिफ्रालाय मा मोनो नायखोमानानै नायाबा नाया सिद्दा ओंखारलांखानांगौ हौवा मानसि नुदोंबाथाय सिदा ओंखारलांखानांगौ हिनजाव मानसिफोरनि एलबि नागिरदोंबा सिख्लाफोरनि जायफोर एलबि नागिरदों बेफोरो सिद्दा ओंखारलांनांगौ ब्लदनो हौवा मानसि नुनाय लोगो लोगो आरो थामनेलावनो होना दोनखादों माथो आंनिनो इमेज हौवा मानसिनिखा ना मा होनो बाबु इमेजाव नुबानोथ' थामनेलखौ नुबानोथ' ओंखारलांनो हायोना दे कमेन्ट हरदो दे औ नङाबाथाय माथो आंना मोजांमोन गाज्रिमोन थाल्ला थुल्ला बुंखायोलै जायफोर मोजां मोना बेफोरो सिद्दा ओंखारलांनांगौ नामा बिदि नायखुमाबाय थानानैलाय माथो मोननो मा खोथा खावनो फैयो उन्दुनो ओंखारलायबायलै देलाय लोगोफोर कमेन्ट हरदो कमेन्ट खालामदो लाइक हरदो रागा जोंबाय आरोना माथो सिरि सिरि थाफैयो होनलायदो धरनीधर बसुमतारी सोरनिबा सायाव वान साइड खोथा बुंगोन सानना खोनासंनो किसुमाना औ औ बेनोखा मेन बाथ्राया मेन बाथ्राया बेनोखा सोरखौबा माबा मोनसे रायखोमायो नामा माबायदि खोथा सावरायो सोर सोर मा कमेन्ट खालामहरदों बेखौ नायखुमायो माने धरनीधर बसुमतारी बुंबाबो होनबाबो जायखौ नुदों बिखौ खोनादों जायखौ नुदों जायखौ खोनादों बेखौसो बुङो रायलायो माथो आरोलाय माथो खोनानायखौसो बुंखागोन नुनायखौसो बुंखागोन ना सोरबा नुवा खोनाया ओरैनो बुंगोन नामा आरो नङाबा बाथ्राफ्रा ओरैनो एलाव जायो नामा नंगौखायनोथ' एलाव जायो नंगौखायनोथ' खोनायो नामा नङै बाथ्राखौ रायलायनानै माथो मोननो खोनायै बाथ्राखौ रायलायना मा मोननो नों खोनादों नामा नों मिथियो नामा होनना बुंबा जों मा होनगोन बेखायनो बिसोरो किसुमान मानसिया गोबां माने सिरि सिरि हाबनानै नायखुमाबाय थायो माने मा रायलायो दै मा बुङो दै सोर माबायदि कमेन्ट खालामहरो दे होननानै माने कमेन्टफोरखौ नायखोमाबाय थायो रायलायबाय थायो जोंलाय सोरखौ मा रायखोमानो मा रायलायनो नुदोंबा जों सादा सिदा बुंगोन सिदा सिदानो गाव मोजां मोनो गाज्रि मोनो जेबो खुनु खोथा गैया आं गाज्रि मावदोंबा आंखौबो बुंखागोन सोरबाया गाज्रि मावदोंबा सोरखौबा बुंखागोन जोङो जोंनि बिखुंनि मैलाखौ जोंथ' गाव नुखायाना गुबुनासो नुखायो गुबुना खोन्थाबासो जों मिथिगोन ना
गोरोन्थि जादोंबा आसिथुनानै डाइरेक्ट खिथा बिदिया बिदिसो जानांगौ मानांगौ होननानै खोन्थाबानो जाबाय दा। बे देथलि माबाया फेसबुकनि आमोखाया मा होनो मामोनलाय देथलि नामा गेब्लाया अबाव थायोब्रा बेलाय फेसबुकखौ नायबाय थायोलै आं।